बे कुइसनाव मा होनदोंनाय मोननै स्टेशन दङ ए आरो बी बे ए आरो बी नि डिस्टेन्सआ बेसेबां होनाय दङ कुइसनाव 370 किलोमीटर बेनि उनाव मा होनाय दङ बे स्टेशन ए निफ्राय 9 AM आव गंसे ट्रेनआ 20 km/h स्पिडजों बी फारसे ट्रेभेल खालामो बेनि उनाव मा होनाय दंबावो बे स्टेशन बी निफ्राय 10 AM आव गंसे ट्रेनआ 50 km/h स्पिडजों ए फारसे ट्रेभेल खालामो अब्ला बे गंनै ट्रेनआ मा टाइमाव लोगो मोनगोन जों बेखौ दिहुननांगौ बेबायदि कुइसनखौ साननो थाखाय जोङो गिबियावनो टाइमखौ एखे खालामनानै लानांगोन स्टेशन ए आव ट्रेनआ 9 AM आव खारदों बिनि उनाव स्टेशन बी आव ट्रेनआ बेसेबां खारदों 10 AM आव जों बे मोननै टाइमखौ एखे खालामनानै लाग्रोनांगोन होनबा जोङो मा खालामगोन ट्रेन ए निफ्राय जे ट्रेन थांदों बेखौ जोङो 10 AM सिम खारहोग्रोनोसै टाइमखौ एखे खालामनानै लानोसै 10 AM होनबा 9 AM निफ्राय 10 AM सिम फैयोबा बे बेसेबां किल'मिटार फैगोन 20 किल'मिटार फैगोन मानोना बे ट्रेनआ 20 km/h स्पिडजों खारदों थारमाने मा 1 घन्टायाव 20 किल'मिटार फैयो दानिया नैबेनिफ्राय बेसिम डिस्टेन्सआ बेसेबां थाबावगोन गासै 370 दंमोन नैबेनिफ्राय खारनाय ट्रेनआ 20 किल'मिटार आवगायबोबाय होनबा बेसेबां थागोन 350 बेहाय बेसेबां थागोन डिस्टेन्सआ 350 किल'मिटार थागोन होनबा जोंहा टाइमाबो एखे जाबाय जों मिथिगौ स्पीड इज इक्वल टू डिस्टेन्स बाय टाइम जोंहा मा दिहुननांगौ टाइमखौ दिहुननांगौ मा समाव बे गंनै ट्रेनआ लोगो मोनलायलायगोन होनबा जोङो c इज इक्वल टू d बाय s लिरनो हागोन ना जोंना डिस्टेन्सआ बेसेबां दंबावो बेनिफ्राय बेसिमा 350 बेखायनो बेहाय डिस्टेन्सआ मा जागोन 350 जागोन डिवाइडेड बाय स्पीडआ मा जागोन जुदि गंनै ट्रेनआ अपोजिट डाइरेक्शनाव खारो एबा ट्रेभेल खालामो अब्ला जों मा खालामगोन बे गंनै ट्रेननि स्पीडखौ प्लास खालामगोन जायखौ जों रिलेटिभ स्पीड होननानै बुङो बे कुइसनाव नाय ट्रेनआ आलदा आलदा डाइरेक्शनाव थांदों नैबेहाय ए स्टेशन ए निफ्राय बी फारसे थांदों आरो स्टेशन बी निफ्राय ए फारसे फैदों थारमाने मा डाइरेक्शना अपोजिट जाबाय मा डाइरेक्शना जुदि अपोजिट जायोबा जोङो बे गंनै ट्रेननि स्पीडखौ मा खालामगोन प्लास खालामगोन जायखौ जोङो रिलेटिभ स्पीड होननानै बुङो होनबा स्पीडआ बेसेबां फैगोन 50 + 20 70 जों माने प्लास खालामदों डाइरेक्शना अपोजिट जानायनि थाखाय जायखौ जों रिलेटिभ स्पीड होननानै बुङो होनबा दानदो बे 0 जों बे 0 खौ दानबाय बे 7 जों 5 थागोन होनबा बेसेबां सम लागोन 5 आवार्स लागोन बे गंनै ट्रेनआ लोगो मोननो थाखाय होनबा नाय 10 AM निफ्राय जुदि 5 आवार्स उनाव लोगो मोनलायलायो अब्ला टाइमा बेसेबां जागोन 3 PM जागोन ना 3 PM आव बे गंनै ट्रेनआ लोगो मोनलायलायगोन 10 निफ्राय +5 खालामदो 5 आवार्स लादों नालाय 10 11 12 1 2 3 ओंखायनो बे गंनै ट्रेनआ 3 PM आव लोगो मोनगोन होनबा नायदो बे बबे नाम्बार अपसनाव दङ अपसन नाम्बार ए आव दं अपसन नाम्बार ए आ बेनि कारेक्ट एन्सार जागोन बे कुइसनखौ जोङो मोजाङै बुजिनानै लाग्रोनि बेनि उनाव जोङो सर्ट ट्रिकआव सानगोन बे कुइसनाव मा होनदों फंबाय सासे डिलार दङ बे डिलारा मोनसे बेसाद बायदों फंबाय बे बेसादखौ बियो X रुपिसआव बायदों बेनि उनाव बियो मा खालामदों 20% बारा खालामदों दामखौ 20% बारायनानै होदों 20% बारायनानै होखांनायनि उनाव बे मा खालामदों 20% डिसकाउन्ट होदों अब्ला 20% बे बारायनायनिफ्राय 20% डिसकाउन्ट होनानै फानोब्ला बे डिलारआ बेसेबां
जौखोन्दो मुलाम्फा एबा खहा जागोन जों बेखौ दिहुननांगौ। बुजिबाय कुइसनखौ? कुइसना मा होनदों? दानिया जोङो बेखौ सर्ट ट्रिकजों साननोसै। जुदि कुइसनाव मार्कआप पार्सेन्टेज थायो आरो डिसकाउन्ट पार्सेन्टेज होनाय जायो, अब्ला बेसेबां प्रफिट एबा लस जादों जों बेखौ मोनसे फर्मुला बाहायनानै दिहुनगोन। बेनो जाबाय मा? नेट पार्सेन्टेज चेन्ज। बे फर्मुलाखौ बाहायनानै जोङो डाइरेक्ट दिहुनगोन। बे फर्मुलायानो जाबाय मा? ए प्लास बि प्लास AB by 100 ब्रेकेट क्लोज पार्सेन्टेज। बेहाय जों ए नि मानखौ मार्कआप पार्सेन्टेजखौ लागोन। मार्कआप पार्सेन्टेजआ बेसेबां? बेहाय 20। बियो 20आ प्लास जागोन। मानो होननानै बुङोबा दखानदारा जे दामाव बायदों बेनिफ्राय 20% बारायनानै होदों नालाय, बारायदों नालाय, ओंखायनो बेहाय मा? प्लास। दानिया बियो नैबेनि बेलायाव नाय, बेनि बेलायाव बियो मा खालामदों? डिसकाउन्ट होदों। डिसकाउन्ट होनाय माने मा? माइनास, खमायनानै होदों। डिसकाउन्ट माने मा? खमायनानै होनाय ना। बेखायनो बियो माइनास जागोन। माइनास 20 प्लास ए नि माना बेसेबां? 20 इन्टु बि निया बेसेबां? माइनास 20 डिवाइडेड बाय 100। दानिया नाय, बे 20आ प्लास, बे 20आ माइनास, होमबा बिसोर मोननैखौ दाननो हाबाय। नैबे 0 जों बे 0 खौ दाननोसै, नैबे 0 जों बे 0 खौ दाननोसै। होमबा नैबायथ' गैला, 0 जाबाय। नैबाय मा जागोन? माइनास दं माइनास, 2 सानजाब 2 4। बे पार्सेन्टेज दं फर्मुलानि पार्सेन्टेज। होमबा मा फैखो? नेट पार्सेन्टेज चेन्जआ बेसेबां फैखो? माइनास 4% जाबाय। माइनास फैनाया माखौ सिगनिफाइ खालामदों? मा फोरमायदों? बियो लस जानायखौ फोरमायदों। जुदि बेहाय प्लास जायोमोनबा बे प्रफिट जागौमोन। जोंना बेहाय माइनास फैदों, बेनिखायनो एन्सारा मा जागोन? बियो 4% लस जादों। होमबा बे बबे नाम्बार अपसनाव दं नायदो? अपसन नाम्बार ए आव दं। अपसन नाम्बार ए आ बिनि कारेक्ट एन्सार जागोन। बे कुइसनाव मा होनदों नाय? मोननै अनजिमानि एलसिएम आरो एचसिएफ खौ होनाय दङ। जुदि मोनसे नाम्बारा 24 जायो, अब्ला गुबुन मोनसे नाम्बारा मा जागोन जों बेखौ दिहुननांगौ। होनबा जों बे कुइसनखौ साननायनि सिगां मोनसे कनसेप्ट मिथिनांगोन। बेनो जाबाय, हमबाय मोननै नाम्बार दङ। मोनसेया जाबाय ए, गुबुन मोनसे नाम्बारा जाहैबाय बि। अब्ला बे मोननै नाम्बारनि एलसिएम आरो एचसिएफ नि सानजाबगासैया बे मोननै नाम्बारनि सानजाबगासैनि समान जायो। होनबा जोङो बे कनसेप्टखौ बाहायनानै गुबुन मोनसे नाम्बारखौ दिहुनसै। होनबा नाय, बे कुइसनाव एलसिएम खौ बेसेबां होनाय दङ? 168। होनबा 168 इन्टु एचसिएफ खौ बेसेबां होनाय दं? 6 इन्टु 6 इज इकुवेल टु मोनसे नाम्बारा बेसेबां? 24। गुबुन मोनसे नाम्बारखौ जों एक्स होनानै हमना लानोसै। होनबा नाय, बे 6 जों 24 खौ दानहरोबा बेसेबां जागोन? 4। बे 4 जों 168 खौ दानहरोबा बेसेबां जागोन? 4 2। होनबा गुबुन मोनसे नाम्बारा बेसेबां जागोन? एक्स इज इकुवेल टु बेसेबां जागोन? 42। होनबा नायदो, बे बबे नाम्बार अपसनाव दङ? अपसन नाम्बार बि आव दङ। अपसन नाम्बार बि आ बिनि कारेक्ट एन्सार जागोन। एग्जामाव बेबायदि कुइसन फैयोबा जोङो बेबायदि कुइसनखौ डाइरेक्ट साननांगौ। जोङो बे कुइसनखौ 44 डिवाइडेड बाय 4 बिदि लिरनांलाया। बिदि लिरोबा जोंहा टाइमा ओरैनो थांगारगोन। बे कुइसना डाइरेक्ट जाखायो नालाय, ओंखायनो जों बेखौ मारै खालामनांगोन? डाइरेक्ट जों बेखौ रानहरनांगोन। बे रानहरोबा बेसेबां फैगोन? 11 फैगोन इन्टु 48 खौ 8 जों दानहरोबा बेसेबां जागोन? 6 फैगोन ना। बे ब्रेकेट दं, ब्रेकेट 6 प्लास बेखौ 21 खौथ' दानहरनो हाया, खिन्थु नैबेहाय 7 निफ्राय 2 थाङोबा 5 फैगोन। होनबा बे 5 जों 5 केन्सेल जागोन। होनबा बेयाव बेसेबां फैगोन? 21 फैगोन। ब्रेकेट दं, ब्रेकेट 11 इन्टु खौ दाजाबोबा बेसेबां जागोन? 27
होनबा 27 जों 11 खौ साजाबदो होनबा बेसेबां मोनगोन नाय 27 11 7 2 7 2 7 9 2 होनबा बेसेबां मोनखो जोङो 297 होनबा नायदो बे बबे नाम्बार अपसनाव दङ अपसन नाम्बार D आव दङ बेबायदि कुइसन फैयोबा जों बेखौ डाबल लिरनाया जों बेखौ बे लाइनखौ लिरफिननानै माइनास खालामनानै 5 मोनोना होनबा बेहाय 5 बेबायदि लिरफिननांलायलाया डाइरेक्ट खालामनांगौ मानो होननानै बुङोबा जोङो समखौ जेसेबां हायो एसेबां सेभ खालामनांगौ